गोलाव समनिफ्राय जोंहा मोनसे सावरायनांगौनि एजेन्डा दङमोन। बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जे गोदानै बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों दाफुंजाबाय, बे काउन्सिला इन्टारिम 14 जन सोद्रोमानि गेजेरजों चिफ, डेपुटि चिफ, चेयारमेन, भाइस चेयारमेन आरो इएमसफोरखौ लाफानानै दासिम सामलायगासिनो दङ। दा जोङो बयबो बुजियो जे मोनसे काउन्सिलखौ पूर्णांग पर्यायाव शक्तिशाली खालामनानै जौगानायनि आरो जोंनि जि अधिकारनि बाथ्रा दं काउन्सिलनि एक्टआव लिरनाय बेखौ मोजाङै एक्सारसाइज खालामना रायजो राजानि वेलफेयारनि थाखाय हा हु, जोंनि एजुकेशन जिखिनि स्कुल दङ आरो गुबुन गुबुन गासै बिथिंखौ लानानै जुदि हाबा मावनांगौब्ला काउन्सिला फुल फ्लेजेड जानांगोन। दा बे इन्टारिम काउन्सिलनि समाव माखासे खामानिखौ मावनो हायो, माखासे खामानि मावनो थांनायाव गोबां आख' फाख' गोलैयो, जिहेतु बे इलेक्टेड बडि नङा। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद सिगनेटरि आफाद हिसाबै, UBPO सिगनेटरि आफाद हिसाबै आरो काउन्सिलनि डेपुटि चिफ रमिय पि नार्जारिनिफ्राय लानानै EM अनिल बसुमतारी आरो बेयाव 6 EM दिनै दङमोन। गासै जोङो ज'है बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बोरैहाय जोङो माने फुल फ्लेजेड खालामनो हायो, बिनिनो माखासे जिखिनि हमवर्क एक्सारसाइज सोलिबाय थादों। जे गिबियाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला बबे बबे बर' इनहेबिटेड बा डमिनेटेड एरियाखौ लानानै एडमिनिस्ट्रेट खालामगोन, खुंगोन, रेभिनिउ भिलेज बा साब रेभिनिउ भिलेज जिखिनि पार्टफोर दङ। दा बे बाथ्राखौ सिगाङाव WPT मोन, दा ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्ट दङ आसामनि, बिथांमोना TRI ट्राइबेल रिसार्च इन्स्टिटिउटनि गेजेरजों गामि जिखिनि तयार खालामनानै जमा होबाय। दा जोंनि हिसाबाव 6,25,000 पपुलेसन माने फिगार फैदों बर' पपुलेसननि, आरो बे गासै 28टा डिस्ट्रिक्ट जिखिनि दङ, माने अबेबा मेजरिटि अबेबा एसे खम, बे गासैफोरखौबो लाफानानै बेयाव नायजोबनाय जादों। दा बिनि गेजेराव गामिखौ नटिफाइ खालामनांगोन। गामि नटिफिकेशननि बेसिसाव बिथा खालामनानै 36टा 36टा जि समस्ति दानाय बेखौ घोषणा होनांगोन थ्रु नटिफिकेशन, आरो बिनि उनाव बिसायख'थि खुंनांगोन। आरो फुल फ्लेजेड बिसायख'थि खुंनायनि उनाव फुल फ्लेजेड जेब्ला काउन्सिला फर्म जागोन, चिफ, डेपुटि चिफनिफ्राय लानानै गासै EM बिनि जिखिनि माने जेनेरेल मेम्बार, बे ज' लोगो नांनानै काउन्सिलखौ सालायनो हानाय क्षमताखौ मोनगोन। आरो होमबानिया काउन्सिला माने पपुलेसन पेटार्नाव जेसेबां फान्ड मोननांगौ बर'नि जौगानायनि थाखाय, खारन बे काउन्सिला पियर बर'नि काउन्सिल, बेयाव गुबुनारिखौ लाफानाय जायाखै। दा बेखायनो बे काउन्सिला बर' गामि, बर' रेभिनिउ ओनसोल, बिनि गासैबो वेलफेयार स्किमखौ मावनो थाखाय सुबिदा मोनगोन। थाङाव बे खामानिफोरखौ जिहेतु जयेन्टलि मावबाय थादों, आरो बर' कसारी काउन्सिलनि चिफनिफ्राय लानानै डेपुटि चिफ गासै टिमा बे खामानिफोरखौ लानानै जथेस्थ' बिथांमोना माखासे इनिसियेटिभ लानानै खामानि मावदों। UBPO आरो एबसुनिफ्राय खामानिफोरखौ स्पिडि जानांगौ सरकारखौ जों प्रेसार होदों, मालाबा डिसकासन खालामदों, आरो बे लेभेलनि कोर्ट डिसकासननि गेजेरजों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि माने फुल फ्लेजेड काउन्सिल दानांगौनि बेलायाव जोङो मा मा एजेन्डाफोरखौ, मा मा एक्सनफोरखौ खालामनो हायो, बेखौनो दिनै बेयाव सावरायनाय जादों। बेयाव 6.3आ बाहेरनि आरो सिंनि होननाय जेबो बाथ्रा गैया। बाथ्राया जाबाय मा, जे आसामनि सिङाव कार्बि आंलं डिमा हासाव 6 सिडुल काउन्सिल दङ, आरो लोगोसेनो प्लेनाव BTR काउन्सिल दङ। दा एकर्डआव लिरनाय दङ जे BTR 6 सिडुलनि सिङाव थानाय फरायसालि आरो कलेज, आरो आउटसाइड BTR बा 6 सिडुलनि बाहेरायाव थानाय बर' मिडियामनि स्कुल। दा बेखायनो गासैबो बर' मिडियामनि स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिजों गोबां लेभेलाव जों सावरायबाय। आरो लोगोसेनो दाख्लैबावै आसामनि गिबि मन्थ्रिया बा आसाम केबिनेटआ क'क्राझाराव जानाय जथुम्मायाव 10टा कलेज फोसावदों। दा मोनबा डिस्ट्रिक्टआव 10टा कलेज, जोंनि टटेल नाम्बारा जाबाय 26टा कलेज, आरो बिनि गेजेरावनो धेमाजि लखिमपुराव गंब्रै गंबा
बर' आरो ट्राइबेल फरायनाय स्कुल दङ लोगोसेनो कार्बि आंलंआवबो माने बर' आरो ट्राइबेल फरायनाय कलेज दङ धेमाजि लखिमपुरावबो कलेज दङ आरो स्कुल जोंहा LP टु माने हाई स्कुल ME स्कुल गासिबो हायार सेकेन्डारि दङ गासिबो स्कुला पर्यायक्रमे प्रभिन्सियेलाइज जागोन आरो गिबि मन्थ्रिया दाख्लै बुंदों जे फार्स्ट कलेज बेनि उनाव जुनियर कलेज हायार सेकेन्डारि हाई स्कुल ME स्कुल आरो LP स्कुल दा बेखायनो 10खान कलेजा जाबाय गुबुना जानाय नंलिया बिदि नङा जोंनि माने जोङो सरकारखौ बुंदों जे नोंथांमोना गोबां माखासे उसुबिदानि थाखाय फेस मेनाराव खालामनो नागिरदों थिगानो दङ किन्तु स्पिडि खालामनांगौ आरो गासैबो कलेजा प्रभिन्सनि सिङाव थानाय बर' मिडियामनि स्कुल BTR काउन्सिलनि सिङाव थानाय बर' मिडियाम आरो गुबुन मिडियामनि स्कुल बिनि लिस्टखौ अलरेडि लाबाय दा बेयाव मालाबा जोंनि गेजेराव बितर्क जादों जे ममता हजाया BTRनिल' लिस्ट बिदों सरन्जना सेनापति जाय एलिमेन्टारिनि डाइरेक्टर बे LP आरो आपार प्राइमारिनि गासै बर' कसारि काउन्सिल एरियानि आउटसाइड 6 दिल्लीनि एरियासनि लिस्टखौ अलरेडि लाखांबाय हाई स्कुलनि लिस्टआ बर' एन्ड आदार ट्राइबेल डाइरेक्टरेटआव दंखायो दा बेखाय बारे बारे लिस्ट बियोब्ला बे अभारलेपिं जायो बेखौ लानानै खुनु भुल बुजाबुजि जानो गोनां गैया जिकुनु लेभेलाव रावबो थालांनाङा भेरिफिकेसन जागोन आफ्टार भेरिफिकेसन स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना जागोन दा जों बुंदों जे जोंनि स्कुलनि कलेजनि कन्डिसनफ्रा क्राइटेरिया फुलफिल खालामा बेखायनो रिलेक्सेसन आरो कनसिडारेसन होनांगौ लानानै जोङो दिनै बेयाव बिथङै सावरायदों आरो बाथ्राया जाहैबाय जे जोंनि गेजेराव गामि नटिफाइ खालामनाय समस्ति दानाय आरो जिखिनि खामानि सोलिबाय थादों बे खामानि सोलिबाय थानायाव फिसा फिसौ माखासे पाब्लिक कमप्लेन दल संगठननि माखासे कमप्लेन बा बिथांमोननि माखासे लुबैजानाय बिथांमोना मा सान्दों मा लुबैदों बे बाथ्राफ्रा जोंनि एकाउन्ट्सआव बा जोंनो इनफरमेसन हरदों जोंनिसिम आपिल फैदों बेखौ लानानै UBPO आरो एबसु जयेन्टलि जोङो जिल्ला लेभेलाव जेराव जेराव बेबायदि इसु नुजादों बा प्रब्लेम नुजादों जोङो गोथौयै आरो गुवारै सावरायगोन आरो स्टेटआव वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टआ एडभाइजरि कमिटि दङ बे लेभेलाव BTR काउन्सिल बर' कसारि काउन्सिल जयेन्टलि डिसकास खालामबोदों गिबि मन्थ्रि आरो ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि बिथांमोनजों जेला जों सावरायनांगौ डिसिसन होनांगौ जाहाथे खुनु कारनाव जोंनि गामिफ्रा थालाङा आरो बर' गामिफ्रा बर' एरियाफ्रा नटिफिकेसननि माने बाहेरायाव थाया बिनि थाखाय जोङो स्ट्रिक्टलि नोजोर होदों मा थांखि लादों नांगौ बायदि जायाखैनो खुनु बाथ्रा गैया माखासे खामानिया सर्ट टाइमनि गेजेराव मावफुंनो थाखाय गोरलै आरो माखासे खामानिया एसे सम नांगौ टेकनिकेल माखासे एडमिनिस्ट्रेटिभ माखासे गभर्नेन्स बेबायदि माखासे इस्युसफोर थायो आरो बे इस्युसफोर थानायखायनो माखासे पलिटिकेल लेभेल डिसिसननिबो प्रयोजन जायो बेयाव बबेबा थाब जादों बबेबा डिले जादों खामानिया थाबथायाखै खामानिया स्टेगनेन्ट जायाखै आरो सरकाराबो बुंदों जोङो खामानिखौ थाब फोजोबनो थाखाय बेबस्था लागासिनो दा बेखायनो जेसेबां जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि पेन्डिं बाथ्राफोर दङ बियो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ बेखौ जों सरकारखौ नारसिनबाय थादों आसा खालामो जे मोनफ्रोमबो दफायानो सम आरो थिखानाय बे बेबस्थानि गेजेराव मोजाङैनो मावफुंजागोन आरो बिनि थाखाय जेला जेला रायजो राजानो फोरमायनांगौ जों फोरमायलांगोन गोजोन्थों जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जथायै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि माखासे मावनो गोनां हाबाफारिखौ जाहाथे थाबैनो मावफुंजोबनो हायो BTR दफाखौ जाहाथे थाबैनो सुफुंजोबनो हायो आरो बिनि थाखाय सरकारखौ प्रेसार होनो थाखाय माखासे गोनांथार सावरायनाय जायो आरो जोंनि जिहेतु थांखिफ्रा जाहैबाय आसामाव जेसेबांनाखि बर' सुबुंफोर दं बे बर' सुबुंफोरा जाहाथे BTR आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जाहाथे बयबो एक'मडेट जानो हायो बिनि थाखाय थांखि लायो आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामिफोरखौ थाबनो सोसनजोबनानै समस्ति दानानै थाबनो इलेक्सन फाथिनांगौ होननानै गभर्नमेन्टखौ प्रेसार होनाय आरो बेजों लोगोसे काउन्सिलखौ मोजाङै सामलायनो थाखाय जाहाथे बेनि थाखाय फान्डिंनि बेबस्था लानाय आरो माखासे जोंनि बाउन्डारि एक्सटेनसननि टाइमखौ जाहाथे थाबैनो मावफुंनो हायो बेजों लोगोसे जोंनि 6.3 जिथु क्ल'ज दं 6.3 क्ल'ज सरकारा स्कुल लानाय बेनि सायाव सरकारखौ नारसिननो थाखाय सावरायनाय जायो आरो माखासे थांखि लानाय जायो आरो जों मोनसे थांखि लादों जथायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जथायै
आसामनि गिबि मन्थ्रि लोगोसे सोलोंथाइ मन्थ्रि गासिखौबो खेबसेनो जयै लोगो हमनानै जाहाथे गभर्नमेन्टखौ बे काउन्सिलखौ थाबैनो मोनसे गोख्रों मोनसे काउन्सिल दाना होयो बिनि सायाव नारसिननो थाखाय बिनि थाखाय सावरायनो थाखाय आरो स्कुलफोरखौ जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय सरकारखौ नारसिननो थाखाय मोनसे थांखि लानाय जायो।